परिवर्तन नहीं चलेगा, नहीं चलेगा, नहीं चलेगा। बताया चर्च में हिंदू लड़की का धर्म परिवर्तन कर उसकी शादी यूपी के युवक से कराई जा रही थी, जिसकी भनक लगते ही ग्राम प्रधान सविता शर्मा, हिंदू संगठन से जुड़े व ग्रामीण लोग मौके पर पहुंचे। बासायगिरिफोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ खुलुमहरदों आरो लोगोसे बरायदों। अनजाग्रा नायगिरिफोर, दिनै नोंथांमोननो बेबायदि मोनसे भिडिअ लानानै फैदों जेराव खोनाफेराखैमोन, नुफेराखैमोन, नाथाय बे बिसयावबो धोरोम सोलायहोनायनि मुं होनानै गन्डगल खालामदों, दावराव खालामदों। येस, अनजाग्रा नायगिरिफोर, नोंथांमोननो बेबायदि मोनसे सोमोनांथाव रादाब लानानै फैदों, गोबां सोमोनांथावना। येस, गोबां ख्रिस्टियानफोरखौ धोन दौलत होनानै धोरोम सोलायहोदों, बहाबा गिर्जा जानायाव थांनानै दिगदार खालामहैदों, बहाबा सभा जानायाव उसुबिदा खालामहैदों, बहाबा प्रेयार प्रग्राम जानायाव उसुबिदा खालामहैदों, बबेबा न'आव गिर्जा जानायखौ बन्द खालामदों। नाथाय नोंथांमोननो दिनै जि भिडिअखौ दिन्थिनो नागिरदों, जि भिडिअ क्लिपखौ दिन्थिनो नागिरदों, बे जाहैबाय आलादाथार। बे आलादाया जाहैबाय हाबानि गोथार जुलि। जि गोथार जुलि मोनसे जायगायाव जाबाय थादोंमोन, बै गोथार जुलि जानायावबो माखासे मानसिफोरा थांनानै बन्द खालामहैदों, धोरोम सोलायहोनायनि खामानि जादों बेयाव होननानै बिथांमोना हाबाखौ, जुलि जानायखौ बन्द खालामदों। आरो जि हिन्जाव गोदान दङमोन, बै हिन्जाव गोदानखौनो दायनिगिरि खालामदों। देट मिन्स हिन्जाव गोदानानो धोरोम सोलायदों होननानै बाथ्राखौ बुंदों। आरो बै रादाबखौ दिनै नोंथांमोन लानानै फैदों। दा बेयावहाय नोंथांमोना बेखौ जागायजेननायनिफ्राय जोबजासिम नायगोन, नोंथांमोना मोजाङै मोन्थिनो हागोन। आरो बेनि उनाव आं फंनैसो नोंथांमोननो बे जाथायफोरा बहा जादोंमोन बेफोरखौ खोन्थागोन। दा भिडिअ क्लिपखौ नायग्रोदो। ये धर्म परिवर्तन नहीं चलेगा, नहीं चलेगा, नहीं चलेगा। बड़ी खबर धर्मनगरी ऋषिकेश से आ रही है, जहां हिंदू धर्म से जुड़े गरीब लोगों को धन आदि का लालच देकर ईसाई धर्म में कन्वर्ट करने का खेल चल रहा है। इसका खुलासा हरिपुर कला के मोतीचूर में अवैध रूप से संचालित हो रही चर्च में शादी होने के दौरान सामने आया। समाज सेवी व हिंदू नेता धर्मेंद्र ग्वाड़ी ने बताया, हरिपुर कला में अवैध रूप से चर्च संचालित हो रही है। उन्होंने आरोप लगाया, गरीब लोगों को धन आदि का लालच देकर ईसाई धर्म में कन्वर्ट किया जा रहा है। बताया चर्च में हिंदू लड़की का धर्म परिवर्तन कर उसकी शादी यूपी के युवक से कराई जा रही थी, जिसकी भनक लगते ही ग्राम प्रधान सविता शर्मा, हिंदू संगठन से जुड़े व ग्रामीण लोग मौके पर पहुंचे। हरिपुर कला उत्तराखंड देवभूमि में ये जो ईसाई मिशनरियों का जो ये जंजाल फैल रहा है धीरे धीरे करके, और इस पे कहीं ना कहीं ये हमारे ही उत्तराखंड के लोग इसमें शामिल हैं। आज मैं देख रहा हूँ कि यहाँ पे जो ये 2004 में ये यहाँ पे एक चर्च बनी थी, इसको हमारे हरिपुर कला के कुछ तथाकथित भूमाफियाओं के द्वारा यह ज़मीन इनको बेची गई है अपने चंद पैसों के लालच में। और यहाँ पर ये हिंदू लड़कियों का धर्मांतरण करा रहे हैं, जिसको लेकर कि आज हम सभी लोग यहाँ पर पहुँचे हैं। और ये यहाँ पे जो ये शादी हो रही थी हिंदू लड़की की, इसके विरोध करते हैं। और हम उत्तराखंड में अपने देवभूमि में और अपने हरिपुर कला में खासकर इस तरह की गतिविधियों को बिल्कुल बर्दाश्त नहीं करेंगे। मिजिंथिदों नोंथांमोना भिडिअ क्लिपखौ मोजाङै नायबाय आरो नायनायनि गेजेरजों अलरेडि हमदांनो हाखादों जे बेयाव थारैनो माबायदि जादों आरो मा बाथ्राफोरखौ बुंदों, माबायदि जानानै दंमोन, बेफोर गासै सिटुएशनखौ नोंथांमोना नायनायनि गेजेरजों हमदां मोनहा हरखादों। बे जाथाया जादोंमोन जाहैबाय उत्तराखंडनि हरिपुर होननायनि देवभूमि जायगायाव जादोंमोन, जेराव गाजा गोमजायै मोनसे गोथार जुलि जादोंमोन, जेरावहाय खैनाखौ एबा हिन्जाव गोदानखौ इउपिआव हरगौमोन। नाथाय बेयाव माखासे दुथांफोरा थांनानै हाबाखौ, गोथार जुलिखौ बन्द खालामहैदों। मा होननानै? बे जाहैबाय जाया हिन्जाव गोदान, बै हिन्जाव गोदानखौनो ब्लेम खालामदों दि बे हिन्जाव गोदाना हिन्दु समाजनिफ्राय ख्रिस्टियान जादों आरो ख्रिस्टियान मण्डलिनि मानसिफ्रा एबा ख्रिस्टियानफोरा बिखौ जुलि होनानै इउपिआव हरनो नागिरदों, बेफोरबायदि ब्लेम खालामदों, दायनिगिरियाव खोख्लैदों आरो हाबाखौ बन्द खालामदों। मा नुबावनांगौ बाखि दंबावोमोन अनजाग्रा नायगिरिफोर, नङा होमब्ला? मा नुबावनांगौ बाखि दंबावोमोन? गिर्जा जिरायनायखौ बन्द खालामदों, सभा जानायखौ बन्द खालामदों, बहाबा न'आव आर'ज खालामनायखौ बन्द खालामदों, बायदि रोखोमनि टारना पारसिकिउसनखौ लानानै फैगासिनो दङ। दिनै जोङो नुनो मोनबायदि गोथार जुलि, जि जुलि जानाय, बै जुलि जानायखौबो नंखाय दाय होनानै जुलिखौबो बन्द खालामदों। बेबायदिखौ जों नुबाय। आरो मा नुबावनो बाखि दंबावो?
जों ख्रिस्टानफोरा जेखि खामानि मावा मानो मोनफ्रोमबो खामानियाव बे ब्लेम बे दायखौनो होबाय थानो नागिरोदि जे ख्रिस्टानफोरा धोरोम सोलायहोयो बायदि रोखोमनि धोन सम्पति होदों बायदि रोखोमनि बेसाद मुवाफोर होदों होननानै बाथ्राफोरखौ बुंनानै बायदि रोखोमाव केसाव खोख्लैबाय थायो। दिनै जोङो नुबाय जे हाबाखौ लानानैनो नंखाय बाखाय गोथार जुलिखौ बन्द खालामदों आरो ब्लेम खालामदों। अनजाग्रा नायगिरिफोर, बेफोर गासै भिडिअफोरखौ लाबोनायनि जाहोना बेनोदि जों जेन बाथ्राखौ मोन्थिबाय थायो जोंनि सायाव भारतआव मा जागासिनो दङ, जों फोथायारिफोरहा मा अबस्था जानानै दङ। दा बेखौ मिथिनो थाखायनो नोंथांमोननो लानानै फैदों। दा बेफोरबायदि सिटुएशनाव, बेफोरबायदि थासारियाव जोङो जिसु ख्रिस्टनि बुंनाय बाथ्राखौ माब्लाबाबो बावनो नाङा। आङो आंनि मोनफ्रोमबो आपल'ड खालामनाय भिडिअ जिथु रादाब दङ बैफोराव नोंथांमोनखौ गोसोखांहोबाय थायो। जिसु ख्रिस्टखौ नाजावनाया माबा मोनसे कम्फर्टेबल लाइफखौ मोननाय बे नङा, मोनसे कम्फर्टेबल प्लेसखौ मोननाय नङा। जिसु ख्रिस्टखौ नाजावनाय माने जिसु ख्रिस्टआ गावनि खुगाजों गावनि सेलाफोरनो खोन्थादोंमोन, नोंसोर आंखौ नाजावनाय माने नोंसोर सैसो नांनाय, नोंसोर बुजागोन, नेवसि जागोन, ठाट्टा होजागोन गावनि जातिनि मानसिफोरजों, हादोरनि मानसिफोरजों, आरो सिथार जागोन आरो जेलाव थानो गोनां जागोन। बेफोर गासै बाथ्राफोरखौ बुंखादों। थिग दिनै बेनो जागासिनो दङ। जिसु ख्रिस्टनि बुंनाय बाथ्राया ओरैनो थाङाखै, बेफोर जाफुंगासिनो दङ। दिनै मानसिफ्रा जोंखौ मिनिदों। जाय मानसिया जिसु ख्रिस्टखौ नाजावबाय, साफ्रोमबो जिसु ख्रिस्टखौ नाजावग्रा बेक्तिफोरखौ दिनै बुहुमनि मानसिफ्रा मिनिदों। गोबां मानसिफ्रा मिनिदों, गोबां जातिनि मानसिफ्रा मिनिदों, गोबां हारिनि मानसिफ्रा मिनिदों। आरो बेनो जागासिनो दङ। बे मिनिनायखायनो जोंनि जानाय लोंनायावबो दाय, जोंनि गाननाय जोमनायावबो दाय, जोंनि न'आव थानायावबो दाय, जोंनि आर'ज खालामनायावबो दाय जायो, गिर्जा जिरायनायावबो दाय जायो, जों आर'ज खालामोब्लाबो दाय जायो, जोंनि बेरामिफोरनि सायाव जोङो जिसु ख्रिस्टनि आशीर्बाद नागिरनायावबो दाय जायो। गोबां रोखोमनि दाय, गोबां रोखोमनि ब्लेम खालामनाया फैगासिनो दङ। आरो बियो मानो जादों आरो बेखौ जिसु ख्रिस्टआ मोन्थिखागौ बेबायदि जागोन होननानै। दा अनजाग्रा नायगिरिफोर, बेयावखायनो जोंबो गोसो होनानै बोलो गोरायै गसंथानो नांगोन। इसोरजों लोगोसे जिसु ख्रिस्टनि बोसोन बायदि जों सोलिनांसिगोन। मानोना जिसु ख्रिस्टनि बुंनाया जाबोगासिनो दङ। आरो बे माब्ला जागोन होनदों? बे जाहैबाय जोबनाय बोथोर फारसे गोबांनिख्रुइ गोबां जागोन। तारना सैसो होनायफोरा गोबांनिख्रुइ गोबां जागोन। दिनै जोङो नुनो मोनगासिनो दङ, रादाबफोराव मिथिगासिनो दङ। दा बेयावखायनो जों साफ्रोमबो बर' ख्रिस्टियानफोरा जेन बेफोर रादाबखौ मोननायनि गेजेरजों जोंबो जिउमायाव बोलोगोरा जालां, जिसु ख्रिस्टनि बुंनाय बाथ्राफोरा जेन सैथो जागासिनो दङ, बेफोरखौ जेन जों गोसोखांनो हायो। बे थांखिखौ लानानै नोंथांमोननो बेफोर रादाबफोरखौ लाबोनाय जायो। दे अब्ला अनजाग्रा नायगिरिफोर, मिजिंथिदों नोंथांमोना बे रादाबखौ नायनानै एसेब्लाबो आइडिया मोनबाय, मोन्थिबाय मा जानानै दङ। दे अब्ला सोरबाफोर चेनेलाव गोदान फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो लोगोसे मोनसे लाइक होनानै गालांगोन आरो लोगोसे भिडिअखौ हायोब्ला शेयार खालामगोन आरो लोगोसे नोंथांनि मोन्दांथिफोरखौ कमेन्टआव लोगोसे शेयार खालामज्लायगोन, जेन फरायग्रा बिथांमोनाबो जेन माबा मोनसे आशीर्बादखौ मोननो हायो। थेंक इउ।